जाबाय दावदै आमलेट ओंखाम बेनिफ्राय दालि जेबो गैया दिनै थार्ड क्लास मैगं थेवबो जानो नांगोन हाय आं जाबाय बड'लेण्ड टाइगार आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आं दा थांगासिनो दोङो बेसर फेरायनो मथा मथि न'निफ्राय 7 किल'मिटार गोजान बाइक लाना थांगासिनो दोङो बेसरनि थाव जागोन बेबाराव फार्स्ट टाइम बिदि दखाननिफ्रायसो बायना जायोना लकेल जानानै नायनो बेबाराव बोरै जायो चलो मेरा साथ मिल में नाय नै बेसरनि थाव बेसरखौ फेरेना लाना फैबाय 13 केजियाव प्राय 4.5 लिटार बेसरनि थाव ओंखारदों दा पार्सनेलि निखे एसे बोरैबा नुदो साननैसो थानाय उनाव एकदम साफा सिक्सिका जागोन आरो बेसरनि थाव नैबे बोसोरावसो फार्स्ट बेसरनि थाव जासिगोन नङाबाथ' दखाननिफ्रायनो बायना जायोमोन आं दि बेसर फेरेनानै लाना फैबाय नैबे जोंहानि हायावनो बेसरखौ फोनाय जादोंमोन बेसर आबाद मावनाय जादोंमोन बहुत जादों बाप रे बाप बहुत जादों फार्स्ट दिनै बेसरखौ फेरेनानै लाना फैबाय दिननिफ्राय आरो बेसरनि थाव जासिगोन दखाननि बायनाय थाव जाथ'लाया जेब्लासिम जोबा बहुत नाय हाया उमा तुरुला बहुत बुरजा बेसरनि आबाद मावनाय जायो बे बाराव मावनाय जागोन ना जाया खुनु गेरेन्टि गैया दे मावनायनि मोनसे मिजिं थिदों जुदि मावनाय जायोबा मावबाय मावनाय जायाबाथ' गैला फोद्दा लांखां पूरा बेखिनि हायाव नाय बेसे बुरजा ना बेसे बुरजा बेसर फेरेखांना फैनानै ओंखाम जानोसै नै जाबाय दावदै आमलेट ओंखाम बेनिफ्राय दालि जेबो गैया दिनै थार्ड क्लास मैगं थेवबो जानो नांगोन नै हायाव जिरायनानै आं ओंखाम जायो दासिमबो न'आव फैयोब्ला आं बेफोरबायदिनो हायाव जिरायनानै ओंखाम जायो नाय नोंथांमोना फैसा बुंदोंब्ला नै जाबाय खामफ्लाय बे खामफ्लायाव जिरायनानै ओंखाम जानोसै आरो दानि जुगावबो खामफ्लायाव जिरायनानै ओंखाम जानो दिन दंबोयो नालाय फैसा गैया थाखा गैया नालाय ओंखायनो बेयाव जायो जों जोंहाथ' फैसा गैयाना मुगु दालि जादो जानो हायो जेबो गैयाबा